जतना हामबाय तिनी बेलायखे दुखु नांखा अ दुखुनि कक हिंखा हायसि आं तिनी टीपीएफ न 40 to 45 हाजार रां रहमानी अम टीपीएफ न तंगथगानि बागै रहर नरन सादी और आं रहमानी मीनिंग टामो कैसे दफा यक तो हिनी रहमानी फिया बरनी जे मीनिंग बरनी जे भाषा ओ कक साजानाय बुमा बुफा तै कक सानाय रक अमाहे वर्ड्स व्यवहार खायो अरे मूर्ख हिम्मत तंखाय आने बसंगा फाइ आना दम किरदी मूर्ख सराय रक फेसबुक बायरे तंगोय बुनी मायरां लता हो होय होटेल तंगोय आंलां पांलां सामनायिया तिनी आं रां 40-45 हाजार रां रहयसि बरक बाय कक बांलायनानै नांगौ आं तिनी रां रहयया हंकाय बरक बाय कक बांलायनानै नांग्रा खामो नैनि नों जेफानो खलायतंदि आनि कुनु प्रब्लेम कुरै आं रां रहमानि गनांबा ताई नों रां नानानि फाइप्र आनो तामो तामो साका अककनसे आं प्रश्न खलायब्ले निश्चय राइट आं प्रश्न खलायनायनो तामनि हिमालय आन्नारा रां नाय चामानि गना 5 बছर टाइम रेडी दफानि बागै सामुं तांनाय हिने ता 5 बছर अंखा गांगो ककनो प्रश्न खलायग्या नरने 5 बছर टाइम अंखा नरकबा 5 बছर हाइसिं कलसा बस या कायरिया हिनि सानाय ता हाइसिं कलसा नि पासि सामुं तांगिया सिनि राजा बोबा ग्राना हामिया साउ बकायसा सिनि राजा बुनिले सेलांफा नंखाना सिनिले राजा बीके रांगल सर 3टा सीट बारि रेखा अबनो हामिया सासाय तंखा टीपीएफ तुई कसकui तंगो अलरेडी बाइबो तंखा मासा मासाखाय कसकui थांनाय थाबो थांतु आनि बुआ 32 खान बुआ आं जेनो हामियानि साका अम बाइसि थांगो दिनां टीपीएफ न बाय रुवो बरक हाय सेल्फिश बरक गरै कायसा ना कायसा हामिया सानानि बुमा बुफातै हामिया सानानि अम सिमिसि ताबक तामनि जागा जागा बाय तंखा जागाय टीपीएफ करि खेताबो आं काहिनो तैबो से बायथो बायबो थांतो और रां थांमानि आं कायसाना बवै तगै लुटपाट खायतुया आनि कलम तुयनि रां सि आनि कलम तुयनि रां बिग बसना सारिया खलाय नरक सानका आं रहरका हामजागि रहका तिनियाव हामजामानि मिनिं आनि मजाकुरि रेखा आनि मजाकुरि मानि अबकायसा आनि पयेन नरनि टीपीएफ सि सर्वनाश संगो आं लीडर दिबा ना आं नेता आं बाकायसा सापटानि बरकसि नरक आं बाय चेलेंज खायो आं प्रश्न खायनाय 100 बार प्रश्न खायनाय आनि नारा रां सामनि आं प्रश्न खायनाय हामबाय